जोंनि बे नौदार ओनसोलनि सिङाव थानाय सिरसा दालाय बाथौ धोरोमारि गौथुमा 2000 मायथाइयाव जों गायसनजेननाय जादों थानसालिखौ। ओमफ्राय दायो 22 बोसोर जाबाय जोंनि गायसनजेननाया। 22 बोसोर जानायलाय जोङो रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो माखासे आरसि आफाद दानानै जोङो थाम थिम खालामनाय जाबाय। बेजों लोगोसे नौदर आनसलिकनिनो मागोनि नैथि गोथार सानखौ जों खुंफानो लादों आरो लोगोसे बिस्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि बाथि सावरायमेल खुंफानो लादों। दा बे सावरायनाय गासै हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जों आरसि आफादनि आङो नेहाथारि जानानै बेखौनो फोरमायनो लुबैदों। जोङो रायजो राजानि हेफाजाब आरो मददनि गेजेरजों माखासे रां अनसुंथाइ खांनायनि गेजेरजों जों दिनै माखासे मावनांगौ हाबाफारिखौ जोङो थाम थिम खालामजोबनाय जाबाय। बेजों लोगोसे जों बेखौनो लुबैयो जोंनि जि हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्राव गासै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ आबुङै जाफुंहोफैगोनखौ मिजिंथिदों। आरो लोगोसे बे हाबाफारियाव जोङो आलासि महरै जों लेंहरनाय जादों जोंनिनो बिस्वनाथ समस्तिनि MLA जोंहा प्रमद बरठाकुर सार आरो लोगोसे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनिनो नेहाथारि गणेश दैमारि सार आरो लोगोसे जोंनि साखाथियावनो थानाय अरुणाचल स्टेटनि मिनिस्टार जोंहा बिउराम वागेखौबो गेवलां मेलाव हांख्रायनाय जादों। बिथांमोनखौ हांख्रायनायनि गेजेरजों जोङो गोथार सानखालिनो जों गेवलां मेल लानाय जादों। बे हाबाफारियाव जोङो गोबां बादायनायबो लानाय जादों। बेयाव आर'ज बादायनाय आरो लोगोसे हारसिं बादायनाय, जथाय बादायनाय आरो लोगोसे मोसानाय, हारसिं मोसानाय आरो लोगोसे हानजा मोसानाय आरो लोगोसे दिउरिफोरनि जोङो मोन्थोर रायनाय बादायनाय जों लाफानाय जादों। आरो जों बेजों लोगोसे जोङो बेयाव बिस्वनाथ जिल्ला लाइमोन आफादनि सानसे जों डेलिगेट हाबाफारि लानाय जादों आरो लोगोसे अखानायै जोङो लाइमोन आफादनि गेवलां मेल लानाय जादों। बेजों लोगोसे नौदर आनसलिकनिनो सानसे जोङो थान्दै मेल लानाय जादों। बेजों लोगोसे जोङो 28 अक्ट'आव जोङो गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलनि गेजेरजोंनो जोङो फोजोबनो लादों गासै हाबाफारिफोरखौ। बेयाव जोङो धोरोमारि डेलिगेटआव जोङो धोरोमारि हाबाफारि गोबां सावरायनाय जागोन आरो लोगोसे बिस्वनाथ जिल्ला हिसाबैबो लाइमोननि माखासे मावथांखिफोरखौ नैबे डेलिगेटनि गेजेरजों सावरायनानै थि खालामनानै धोरोमनि माखासे मावनांगौ खामानिफोरखौ मावनो थाखाय थाम थिम खालामनाय जागोन। आरो लोगोसे बर' हारिनि जि आंगो धोरोम बे बाथौ धोरोमखौ फेहेरनाय, फोगोमनाय आरो फोसावनायाव माखासे लाइमोनफोरनि मावनांगौ हाबाफारि दं हिसाबै बेयाव सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना थि खालामनानै थांखि लानाय जागोन। आरो दा आं बेखिनिखौनो फोरमायदों। आरो लोगोसे जोंनि बे गेवलां मेलाव रायजो राजाखौ बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायदों आरो लोगोसे जोंनि बे बादायनायफोराव बैखौ बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायनानै आंनि बे बिबुंथिखौ आं एसेनोसै। बे हाबाफारियाव गासै बेसेबांथो जथाय एबा बेसेबां बिजाबफोर बाहागो लादों? जोंनि बे नौदार बियाबनि सिङाव गासै 9था जथाय दङ। बे 9था जथाय दङ हिसाबै जोङो बे गोथार सानाव जोङो 9था फिरफिला बिर होनाय जागोन। ओमफ्राय जोंहा आनसलिकनि मोनसे थागोन, बेजों गासै 10था फिरफिला बिर होनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा बे 25 बोसोरसालिया जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फोरबो फालिथायाव जोङो 1000 आलारि बाथि जों फोजोंनाय जागोन। बे 1000 आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों जोङो बे रंजाथाइ हाबाफारिखौ लानाय जागोन रुफाथि मायथाइ फोरबो हिसाबै। दा बेखिनियानो। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुआरियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान,
एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय सा9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।